हेलौ आदै मादै आदा बाजै नोंथांमोनखौ आंनि प्रदीप दैमारि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय बि बयसनि मोनसे फैनो गोनां र' एक्शन शर्ट मुभि बिनि सायाव जागोन। र' एक्शन शर्ट मुभि बेयो जोबोद इन्टारेस्ट जागोन नोंथांमोन। दा आङो बेखौ नायनो थाखाय बुहुद एक्साइटेड जाना दंखायो नोंथांमोना माबायदि मोनदों आं बेखौ मोनथिया आरो आंथ' जोबोद नायनो लुगैगासिनो आरो दा बे माबाखौ मुभिखौ जुलाइनि 7 तारिखआव होगोन जाहैबाय। जुलाइनि 7 तारिख फुंबिलिनि 9:47 आव होगोननो नोंथांमोनाबो नायनो गोसो गुदुं जानानै थादो। आंथ' बुहुद एक्साइटेडखा दा आङो नेगासिनो आरो नोंथांमोन। आं दा जेब्लानो हगारो अब्लानो आं नायगोन साननानै दं आरो गोसोआव। दा नोंथांमोना बिनिनो ससे ट्रेलार नायनानै लादो आरोना। दा गोबां निउस ओरै फेसबुक इन्स्टाग्राम बेफोरबायदियाव भाइरेल जागासिनो आरो दा बिनि ट्रेलारा। दा बेखौनो आंबो दा ससे ओरैनो नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो होननानै दा आं ससे भिडिअ लाबोनाय जाबाय आरो नोंथांमोन। दाथ' ट्रेलारावनो बुहुद मोजां नुखादों। दा ट्रेलारावनो एसेबां मोजांबा आरो दंबावो फुल भिडिअआवथ' बुहुद मोजां जागोन आरोना। आरो खोनानो मोन्दों नोंथांमोन बे मुभिनि ट्रेलारखौ गरायसर नोगोरनि बिष्णु राभा भबनाव बेखेवनाय जादों होननानै खोनानो मोन्दों। बे बेखेवनायाव बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि मिथि नार्जारि बिथाङा बे मुभिनि ट्रेलारखौ बेखेवफैदों होननानै मिथिनो मोननाय जादों नोंथांमोन। दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामदो आरो भिडिअखौ नायनो थाखाय रेडि जानानै थादो नोंथांमोन। लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो नोंथांमोन। भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं। Violence, violence, violence. I don't like. I avoid. But violence likes me. I can't avoid.